गाम्बारिबिल सरक स्थिति मन्दिराव श्रीराम मन्दिर बेखेवनायखौ लोब्बा लाखिनानै जैगथि होनाय हाबाफारि। दिनै श्रीराम मन्दिर बेखेवनायखौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जायगाफोराव हानजा सुरनाय आरो फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साखाथियाव थानाय सरक स्थिति मन्दिराव रमाकान्तनि बानजायनायाव गामिनि रायजो राजा आरो गामि खाथिनि सुबुंफोरखौ लानानै श्रीराम मन्दिर बेखेवनायखौ लोब्बा लाखिनानै होम जैग होनाय हाबाफारि खालामदों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सरक स्थिति मन्दिरनि भक्त सिबियारिफोरा सरक स्थितिनि मन्दिरा आद्रा थानायखौ आबुङै लुफुंनानै होनो थाखाय दानि सोलिबाय थानाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। बयखौबो खुलुमनाय जाबाय। दिनैनि बे गोथार दिनाव दिनै प्रभु श्रीरामनि मन्दिर उद्घाटननि समाव जोंबो दिनै ब्रैथि दखरा ब्रह्म धर्म स्वरूप ज्योति समितिनि जानानै जोङो बाहाय मोनसे जैग्यहति होनो सानदों। जगत मंगलनि थाखाय जों बाहाय जैग्य होनो जादों। दा जोङो बाहाय गोबां गामिनिफ्रायनो ज' जादों। बाहाय मोजाङै मोजां जों बिश्व शान्तिनि थाखाय जों जैग्य होगोन। दा बाहाय जोंहा अधिनायक हिसाबै जोंहा आइ आरती दं आरो जोंनि गामिनि गावबुरा आरो गियानि गुनि व्यक्तिफोर दं। जों ज' जानानै बे जैग्यखौ होनो सानदों आरो बे थावनिया जोंनि गाम्बारिबिल गामि होनना बुङो। ओमफ्राय दिनैनि जोङो बाहाय जे होम जैग्य होनो नागिरदों, बे होम जैग्य होनाया जादों दिनै अजध्यायाव दिनै श्रीराम जोंनि गोदो गोदायनि जे जों जायखौ होनो श्रीराम अजध्यानि राजामोन होमबा दशरथ राजानि फिसाला श्रीरामनि जे राजत्व जे जाना थांनाय, दा बिनि जे गोमोनानै थांनायखौ दिनै बोखांफिननानै दिनैहाय अजध्यायाव दिनै श्रीरामखौ बोखांफिननानै दिनै बिनि जे प्रसेस्ता खालामदों। दा राम मन्दिरखौ दिनैहाय गायसनफिनदों। दा बिनि मुर्ति उद्घाटन खालामदों मन्दिरजों लोगोसे। दा बेखौ लोब्बा लानानैनो दिनै जोंनि बे गाम्बारिबिल अर्थात ब्रैथि दखरा होननानैबो बुङो बे आनसलिक ब्रह्म धर्म जों लाफादों लोब्बानो। दा एक्सुवेलि जोंनि गाम्बारिबिल मन्दिरखामोन। दा बेखौ जोङो ज' जाजाय जालायनानै साननानै हनानै ब्रैथि दखरा ब्रह्म धर्म आनसलिक खालामनानै लादों। दा बे लानायाव जों दिनैहाय बहाय जोंनि स्वयं गाम्बारिबिल गामिनिल' नङा, जोंनि बे फरेन इउनियननि बयबो भक्तफोर फैनानै दिनै बे जैग्यआव बाहागो लाफैदों। बे श्रीरामनि जे मन्दिर माबा प्रतिष्ठा खालामनायजों लोब्बा लानानै दा बेवहायनो जोङो बे जैग्यखौ जों होनो थाखाय आखायाव लादों। दा बेजों लोब्बायैनो जोङो बेखौ आसा खालामदों जे जाहाथे बे जोंनि बे आद्रा थानाय जे मन्दिर, बे मन्दिरखौ जेरै जोंना राम मन्दिरा जेरैहाय जाफुंनानै थांदों, मोजाङै मोजांनो जेरैहाय जे लुफुंनो हादों, थिग बेबादिनो जोंबो बे मन्दिरखौ लुफुंनो थाखाय जाहाथे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंना सरकारनिसिम नोंथांमोनहा दैथायहरनानै जाहाथे जोंनि बे मन्दिरखौ लुफुंहोयो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। दानि जे सरकार बिटिआर प्लास स्टेट गभर्नमेन्ट बे 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।